Hello logoफोर, welcome to my channel. दिनैनि भिडिअखौ आङो बेलासिनिफ्रायसो स्टार्ट खालामदों लोगोफोर। दायो आङो बेलासिनि साहाजों जानो थाखाय आलुनि चप बानायनो नागिरदों। नोंथांमोना नायलांबाय थादो माबायदि बानायो आङो आलुनि चपखौ। लोगोसे नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, साबस्क्राइब आरो कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर। फैदो बिदिब्ला नायलांबाय। दायो आं आलुखौ रुनानै लाग्रोनोसै। आलुजों लोगोसे आं दावदैबो होफाबाय। दावदैखौबो सुनानै होफाबाय, दावदैयाबो जयै मोनफानायनि। आलु आरो दावदै रुनाया जाबाय आंना। ओमफ्राय दा आङो दावदैखौ बिगुर गारनानै लानोसै। आङो सामब्राम बानलुबो हानानै लाखाबाय। दायो आं बेखौ आलुआव होनानै लागायनानै लानोसै। बेवहाय आङो चाट मसालाबो होगोन। ओरैनोथ' आङो गरम मस्ला, सामब्राम गुफुर, हाइजेंबो होफानानै बानायोमोन। ओमफ्राय आं दिनै सिम्पोलावनो बानायबाय। बांद्राय मस्ला मस्लि जाथ'ला होननानै। बेफोरखौ होनानै बानायबा बांसिन टेस्टिसिन जायो। ओमफ्राय आं दिनै होआसै। आंना आलुआ रेडि जाबाय। ओमफ्राय दा आङो दावदैखौ खावनै हाखावनानै लानोसै। बेखौ आं दा आलुखौ एसे एसे लानानै दावदैखौ आलुनि सिङाव होना लाड्डु बानायनानै लानोसै। जाजोब्बाय नै।